ओइ आमाय आगोलाव हबाया बेलेगमोन आं नुदोंमोन माबायदिमोनलै आगोलनि हबाया जाबाय बै माइ नारा महाबा थोरि जिगाबजों खोबजाबनानै ओरैहाय खामनानै बेयाव थायोमोन ओरैहाय नायबाला हाथरखि अखाफोरखौ नुहुरजोबोमोन आरो हौवाफोरनिया बै गोजानाव हिनजावफोरनिया बैथिं गोजानाव मानो बिदि गोजानमोन मानो मा जायोमोन बेखौथ' मा जायोमोन बे समावथ' बेबायदि दिननायाव बहुद माने खारला खासि जायोमोन रे फाल्तु जायोमोन फाल्तु बेनिफ्राय बैथिं बे भलन्टियार टुपि लाग्राफोरा बहुत नाङोमोन गोदाम बिसोरो हैसोनो नाङोमोन दानियाथ' बिदि खालामनांला दानिया बिदि गैला बे दानियाबा बेयावनो तिरपाल मोजां होबाय सोरबा थिं होयो बेनिफ्राय बेयावनो बैथिं हिनजावफोर बैथिं हौवाफोर संनाया बैथिं थायो दानिया बेबायदि गैला मोजां जाबाय आगोलाव बिदि गैयामोन ओमफ्राय दानिया माबायदि बनायखो दायो दायोथ' नै बेबायदि स्क्रिन होबाय आगर गोनां होबाय जाया जेरै हायो ओरै जोंग्राबो होबाय आगोलाव जेबो गैयामोन मानोमोन बेटारि फैसा गैयामोन आगोलाव माथो बेटारिसो बाहायोमोन आरो बियो बै आगोलावलाय बेबायदि कारेन्टफोरबो गैयामोन बै आगोलाव बै पाम्प होनानै फोजोंग्रा गेस लाइट होनना बुङो पाम्प लाइट ओमफ्राय आगोलावथ' बेबायदि मेचिन गैयामोन अमा दानग्राया बिदि गैयामोन बेखौ आगोलाव बेफोरबायदि गैयामोन बेदरखौ माबायदि होयोमोन हबेयाव बेदरखौथ' आरो बेबायदि अराव सावगोन नङा अमा बेदरखौ माबायदि होयोमोन दाननानै हबेयाव माबायदि आगोलाव बै खोमोनदोंनो दांख्लाबनानै हरो गथा बेनिफ्राय लाबोदो दैयाव सोमदो बेनिफ्राय आरो सैदो बिराद खस्थ'मोन आगोलाव दानियाबाथाय मा बै हाब्रुआव लिरलासिगोन बेबायदि जों खायसे सावगोन खायसे बै गेस गोदोरा सिलिन्डार बिदिनो खालामो दानिया सावो आगोलाव 1 घन्टा लायोबा दायो 10 मिनिट 15 मिनिटल' लायो नंगौ दायोलाय खै मिनिट लायो दायोथ' बेफोरजों सावबाला माङाय गोबाव लायो 1 मिनिट 2 मिनिट लायो दा आगोलाव खै घन्टा लायोमोन आगोलाव 1 घन्टा 1.5 घन्टा बेनिफ्राय बेबायदि लेट जानानै खामखौ 12टा 1टायावसो जाहोनो हायोमोन दानिया 11टायावनो जाहोनो हायो नंगौना बेनिखायनो नंगौ रायखौनो बुंमोन आगोलाव नै बेबायदिनो बिदि नङामोन आनसलिक आनसलिक बिदिमोन आगोलाव आनसलिकनि खौरांबाबो आसखासो थायोमोन माथो जेनेबा जोंनि आनसलिक पास्टरेट माथो बैथिंबो मण्डलिया बैथिं थाङो मण्डलिया बैथिं थायो माने बिदिमोनलै बेयो आगोलाव बे माङाय साननायफोरा माङाय बेलेगमोन दानिया हिखित जानायखाय साननानै गावगाय आनसलिकआव खाथि मोनसे पास्टरेटआव सासे एरिया पास्टर नै थायो एरिया पालक बेनो नायनो सुबिदा जायो होननानै दानिया ज' खालामबाय रे जेनेबा आनसलिक पास्टरा बैथिं मोनसे होननानै खस्थ' जायोमोन थांनो खस्थ' जायोमोन दे नंगौ दे आगोलाव गेरदायालाय माबायदिमोन आगोलाय माइ नारानि नै माबा दानियाथ' बिराद मोजां बनायबाय दानिया आगोलाव देन बै खर' सिगाङाव माबायदिमोन आगोलनियालाय माइ नाराजों बनायो नङालै बै सिगाङाव खुरां बनायनाया बे आगोलावनियालाय बे हावसुकियामोन माङाय दोङोमोन गैयामोन गारिबो गैयामोन थावबो गैयामोन माथो थाङोमोन मानसिफोरा हबेयाव फैयोमोन हबाव आगोलाव मोसौ गारि लाङोमोन ओमफ्राय साइकेल गंसे गंनै दोङोमोन बे साइकेलजों थाङोमोन ओमफ्राय मोसौ गारिनिफ्राय थेलाफोरजों थाङोमोन खायसे आरो आथिंजों थाबायना थाङोमोन नंगौ आगोलाव बेसेबांसोमोन मानसियालाय आगोलाव बहुत खममोन दानियाथ' हाजार जाबाय नंगौ सोरबा बाइक थाबाय सोरबा गारि थाबाय ट्रेक्टरबो गैयामोन बै समाव गंसे गंनै बेबो मोना दे दानियाबाथ' बाइक दोङो स्कुटि दोङो बेनिफ्राय सोरबा टाटा मबाइल लाबोयो सोरबा ट्रेक्टर लाबोयो सोरबा कार लाबोयो बेबायदि आरो नै सोंदों र' आगोलाव सबाया थोरिनिमोन दालाय नों मा बुंनो सानो माबायदिमोन आगोलाव ओंखामखौ हायाव जिरायनानै जायोमोन माने दायो मानो बिदि गैला हायोबा बुंलाय दायो बहुद जौगाबाय ओमफ्राय आगोलाव हबा पेन्देला नारा जिगाबनिमोन नारा हानानै बनायमोन थोरिबो नङा नाराखौनो हानानै
बनायोमोन बेथ' थुरिनिसोना नारा नारा दे ओमफ्राय आरो नारा ओमफ्राय आरो सोरबा सोरबा बिदिनो थुरिबो लाबोयोमोन लाबोयोमोन दालाय सुबिदा जायोमोन दायो थिंबो नङा माबो नङा दायो टेन्ट हाउस टेन्ट हाउस दानियासो तिरपाल टेन्ट हाउस माहाजोन जाजोब्बाय दायो बहुत माहाजोन जाबाय डेभलप जाबाय नंगौ बेनो जाहैबाय डेभलप जानायनि सिन नंगौ ओमफ्राय आगोलाव हिनजावफोरनि पेन्देला मावबोथिंमोन हौवाफोरनिया गोदान गोदानावसोमोन हिनजावफोरनि पेन्देला एक्सट्रामोन बेलेगमोन आगोलाव फालतुमोन आरो बेयाव बहुद डिउटि थानो गोनां जायोमोन आरो नंगौ गिनानै खारगुं खारसि जासोयोमोन ओमफ्राय आगोलाव फालतु जायोमोन आगोलाव फालतु जायोमोन हरसे हरसे उन्दुनो मोनामोन खबानि एरिया पास्टरफोराबो खबानि मावथिफोराबो उन्दुनो मोनामोन भलन्टियारजों लोगोसे डिउटि हैफानो गोनां बिखायथ' होसोनाय सोरबा लाइन मादोंबाबो होसोयोमोन बिनिखायथ' रायखौनो बुंदों आयंआ रायखौनो बुंदों नोंथाङालाय बुंनो हागोन ना हाया जाबाय दां नोंखौबो बुंनांगोन दिनैनि प्रग्रामा दिनै लास्ट जोबना थांबाय आरो फैगोन बोथोराव फैगोन मबेयाव फैगोन हायोबा बुं बोरि गामि बापटिस्ट मन्दलियाव मबेथिंमोन बियो बिथिंनो साहा साहा कुम्बागावनि साहा दे होमबालाय नोंथाङालाय मा बुंनो थागोन माने आगोलावथ' आरो पेन्देलफोरा बेलेग बेलेगमोन आगोलाव आनसलिक होआमोन आसकासो लायोमोन बैथिंबो थाङोमोन जेनेबा नोंसोरनियाबो बिथिंमोन आरो बिसोरनियाबो बिथिंमोन मा बुंनो सानोमोन आगोलाव बेलेग बेलेगसोमोन ना दे बुंदो हायोबा बुं दानियाथ' बेलेग बेलेगखाय गोबां गुरलाय गुजाय जेंना जेंसि बारा जायोमोन नंगौ दायो गावनि पेन्देलखौनो नागिरना मोनामोन दा बेखायनो गासैहाबो सुबिदा जाथों होननानै दख'रा वाइजआव थख' खालामना होबाय आरो दायो जथेस्थ' मोजां जादों आरो बेनिख्रुइबो मोजां जाबावनांबावगौसो नोंथाङालाय आगोलनिखौ गोसोआव दंना गैयामोन हायाव तिरनाय दानायखौ दोङो माब्रैमोन आगोलाव माब्रै दायोमोन आगोलावथ' थालिरावसो दायोमोन दायो 110 इयार जाबाय दे मा बुंनो सानगोन देलाय सोलायबाय 110 बोसोर जानाय लोगो लोगो सोलायबाय आगोलनि फैसारा 1 नया 2 नयासोमोन दायो 500 नंबरै दिहुनबाय थाइसे थाइनैमोन आगोलाव थाइसे थाइनैयाथ' बे गोदोसोमोन बे 1 नया 2 नयासोमोन 10 फैसा ओमफ्राय सारेनाखौ नुनाय ना नुयो नंगौ नुनाय ना नुयो बेखौथ' नुवाखै 10 नयाखौबोथ' नुवाखैमोन 5 फैसाखौबो नुवाखैमोन आगोलनि फैसारा बे 5 नया 10 नयाखाय दायो साहा लोंनायाथ' 10 थाखा साहा लोंनाया 10 थाखा नारानिमोन रे नारानि नंगौ दायो 500 नंबरै ओंखारबाय 2000 नट ओंखारबाय बेखौ लाबोनो हाबाय आरो लाबोनो हाबाय ओंखाय सोलायबाय नंगौ बिथाङा बेखौनो बुंदों आगोलाव पेन्देलफोरा नारानिमोन थोरिनिमोन बहुद खस्थ' जायोमोन नागिरबाबो मोना फरेस्टनियावबो थांबाबो हमनो नागिरो बेनिखायनो हायामोन बहुद हाजोफोरावबो थाङोमोन आगोलाव बिदि गैयामोन आगोलाव बैथिं आर्मिफोर बारा गैयामोन बहुद हाजोफोराव नागिरबाबो मोनोमोन दाथ' हाला बेनिखायनो दायो अनेक प्लास्टिक थाबाय आगोलाव गिनो गोनां बारा गैया देग्लायसो बारा गिनो गोनां बेनिखायनो आगोलाव हायोमोन देग्लाय हाला थोरिखौनो मोनला नाराफोरखौबो मोनला माहाजों मोनगोन बेनिखायसो खस्थ' जाबाय दायो नै आलासिफोरा बेयो जाबाय आनसलिक पास्टर जोब्बाखै आनसलिक पास्टरेट आरो बियो मा आम्बागाव नावरुवा पास्टरेट नावरुवा दे इसोरनि जिसुनि खामानि मोजां मावग्रानो बिथाङा परामजनिनि मन्डलिनि कुमगिरि बालक पास्टरेट जाबाय आयं नों बुंनो हायोब्ला बेयाव मा जायगायाव जादों प्रग्रामा दक्षिण कया बिल ओमफ्राय मबेथिं बेनो बेनो ओमफ्राय आगोलाव सबाया बेलेगमोन माबायदिमोन आगोलाव नों गोसोआव दंना गैया आगोलनिखौ दङ माबायदिमोन देलाय बुंलाय सिगाङाव बे नारानिमोन लाइन पेन्देल बनायोमोन आरो पेन्देलफोरावथ' बेलेग आगोलाव माबायदिमोन थिंनि होयोमोन सोरबा नारानि आरो सोरबा थिंनि लायोमोन ओमफ्राय माबायदिमोन आरो सिगाङाव मोजाङानोमोन ओमफ्राय आगोलनि बैसारफोरालाय माबायदिमोनलै गेरावफोराव दानफोर होनायफोरा माबायदिमोन आगोलाव गोसोआव दंना गैया जोंथ' आगोलाव थाइसे थाइनै होयोमोन आगोलनिजों मिलायला माबायदिमोनलै 10 नाया सारेना आथाना बेफोरबायदि होयोमोन थाइसे थाइनै बिदिनो दे जाबाय दे दक्षिण कया बिलाव प्रग्राम जादोंमोन दिनै लास्ट गैला जोबना थांबाय गाबोन समबार दिनाव लोगो देबायसिगोन गामि न'खर थांसिगोन बाय लेट्स ग
नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो हागोन साबस्क्राइब खालाम आरो शेयारबो खालामना हो नोंथांमोना आरो बिदिनो कन्टेन्ट लाबोनो हागोन दे बाय बाय जै बर' हारिनि